दिनै एनिथिं एमजिया नोंखौ थगायनानै लादोंमोनब्ला होमबाथ' नोङो बै सिख्लाजों नोंजों लाइफआथ' बरबाद जाखाबाय नोंनियाबो बै सिख्लानियाबो अब्ला नोंसोर सानैजों लोगो नांनानै एनिथिं एमजिखौ दालि ओंख्रि मोनजा होनो हायोमोन जियाल जाहोनो हायोमोन केस होनो हायोमोन नोंसोरो बाक्सा जिल्लानि भुपेन बर'आ साख्रिनिफ्राय न' फारसे फैबाय थानाय समायाव लामायाव जाब्रबथाय जानानै रुंसारि जाबाय न'खरनि फेमिलिया गाबै गाबै बिथांखौ दिनै बिदाय होबाय नंगौ बिथाङा साख्रिनिफ्राय न'सिम बैसागो जानो होननानै फैदोंमोन नाथाय बिथाङा लामानि जाब्रबथायावनो हस्पिटाल लांनायावनो बिथांनि जिउआ दिनै गोमोरलांबाय दा बिथांनि फेमिलिया ओरैबायदि गाबै गाबै बिथांखौ बिदाय होबाय बे पृथिबिनिफ्राय बिथाङा गोमोरलांबाय बिथांखौ आलो गोजोनै सोरगोआव रायजो मोनहैथों होननानै जोङो गासिबो खावलायनाय थाबाय आरो बिथांनिसिम जोङो बेखौनो प्रार्थना खालामबाय आरोना दा नंगौ लोगोफोर मोननै आपडेट लानानै फैदों आङो भुपेन बर'आथ' थैना थांबाय बिथांनि फेमिलिफोराबो ओरैबायदि गाबदों मानो दा बेसै लोगोफोर आङो मोननै आपडेट लानानै फैदों मोनसेया जाहैबाय एनिथिं एमजे हिन्जाव मोननो रोङै रेजेक माल नोंखौ वेस्ट बेंगलनि आइजोफोरा जोबोद रागा जोंबाय नोंथां नों थाङोब्ला एबार बुद्रु फैजानो हागौ वेस्ट बेंगलनि आइजोफोरजों साबधान एमजे नोंथां रेजेक मालनो नोङो बिनिखायनो आसामनि हिन्जाव मोनाखै जाहैदों रेजेक माल वेस्ट बेंगलनि प्रितिखौ नों मोनहैबाय बिनिखायनो सानैबो रेजेक गासिबो मोनथिखायो जानांगौ फेसबुकआव दावराव जागासिनो एनिथिं एमजेनि मा एनिथिं एमजेया गाज्रि मार नामा हिन्जावजों डिभर्स जालांबाय नामा बैफोरबायदि गोबां कमेन्ट खालामदों आरो गोबां मानसिया भिडिअ बानायदों दा लानानै फैदों सानैसो सिस्टारा बिथांखौ एसे राहरदों आरोना माने बेंगलनि हिन्जाव हाबा खालामदोंमोन नालाय बेंगलनि हिन्जावफोरा बेखौ जोंखावजोबदों आरोना गासिबो बेंगलनि हिन्जाव बेफोरबायदि गाज्रि जाया नों जेरैबायदि खालामदों बैफोरबायदि होनदों आरोना दा पुलिस केसनिबो खोथा ओंखारदों एमजेनि खुगानिफ्राय सोर केस होखो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिनायबा बुजि मोनगोन एमजेआ थारैनो पुलिसजों खाजा मारबाय नामा बे भिडिअ फोरमायना होगोन आरोना दा बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे गासिबो बेफोरबायदि भिडिअखौ नुयो दा भिडिअखौ जों स्टार्ट खालामग्रोनोसै सासे सिस्टारनिफ्राय दे नायग्रोना लादो जों आग्लायनाय हौवाफोरखौ लाया मिथिबाय बे बेंगलाव बे एमजि ना टेमजि ना डिजि बे मानसिया जुदि मोजांब्ला आसामाव माथो हिन्जाव मोनाखै बियो हो आसामाव मा हिन्जाव मोनाखै बियो आसामाव जुदि हिन्जाव मोनाखैखाय बेंगलाव फैनानै हिन्जाव लांफैदों बे रिजेक्ट माल बियो खान आसामाव हिन्जाव मोनाखै हा बे रिजेक्ट माल बियो जानो हागौ बियो इउटुबार बे रिजेक्ट माल बियो बेखौनो जानो हागौ हयथ' बियो आसामाव हिन्जाव मोनाखै बेंगलाव फैनानै हिन्जाव लांफैदों हिन्जाव लादों रिलेशनशिपआ नोंसोर मोजां दोन ना रिलेशनशिपआ नोंसोर मोजां दोन मा सानैनि पदाखौबो जालायदों हौवा हिन्जावनि आरियावहाय सोर जालाया हो संसारखौथ' जानो थाखायावहाय सोर जालाया बयबो जालायो लाजि रोङाखै नोंसोरो ससियेल मिडियाआवहाय नोंसोर गावसोरनि जालायनाय मानायफोरखौ हगारनानै जोंखौ रायहोनो हा साबैसो बेंगलनि सिख्लाफ्रा हिन्जावफ्रा आसामाव हाबा जाहैदोंलै खोथा रायलायनायनि सिगां होननायनि सिगां कमेन्ट्स लिरनायनि सिगां मोजाङै कमेन्ट्स खालाम मिथिबाय सेंग्रा नों जानो हागौ आंनिफ्राय गदाय गिबि ना गदाय आं मिथिया खिन्थु आंखौ गदाय होननानै फंबाय होननानै सानदों मोजां कमेन्ट्सफ्रा खालाम आरो बेंगलनि हिन्जावफ्रा माथो नायबाय थादों हा मा नायबाय थादों बिनि प्रफाइल चेक खालामनानै रायहर लाजिनो रोङिखौ खयजन साबैसो सिख्लाफोरखौ नुदों बिसोरो आसामाव हाबा जाहैनाय माथो आसामनि हिन्जावफ्रा मेला बेंगलाव हाबा जाफैनानै दङ बेखौ आखाय हायोब्ला सालामब्लाबो जानला मोनला खगा दंनानै जालायलाबाय बिदिबाय सेंग्रा मोनगोन भागोआ सानै सानथामनिफ्राय बिसोर जइन आरि जाफैगोन ग्रें ग्रें संसार जागोन नोंसोर मालायफोरखौ रायदो ना गुड मर्निं आंनि दिनैनि बे भिडिअ लाबोनायनि मेन खारना जादों बिक्रम दैमारि होननाय सासे सेंग्राया जोंनि बेंगलनि मानसिफोरखौ रायदोंना बे एमजि ना डिजे ना पिजे ना मिजे प्रिति बेसोरो ससियेल मिडियाआव गावसोरनि जिबनखौहाय मोनसे काहिनी खालामदों गावसोरनि माब्रै भिउस बारायनाय गावसोरनि माब्रै प्रफिट जानाय बेसनि जुदि नाटक गेलेदों मोनसे बिनि थाखायहाय जोङो बेंगलनि मानसिफ्रा रायजानांगौ जादों लाजिनो रोङिफोर
हा नोंथोरनि जुनैनो जोंनि बेंगलि मानसिफ्रा रायजानांगौ जादों हा मा लिरदों बे बिक्रम दैमारिनि कमेन्टआ मा नाय बेंगलनि बर्डोनफोरा बेदिनो बेंगलनि बर्डोनफोरा बेदिनो जों साबैसो बेंगलनि मानसिफोरा आसामाव थांनानै हाबा जाहैदों होनसाय हा जों खयजन सिख्लाफोरा खयजन हिनजावफोरा बेंगलनिफ्राय आसामाव थांनानै हाबा जाहैदों हा बेबायदि कमेन्ट्स लिरनो बेसोर मोनसे ससियेल मिडियाखौ गावसोरनि ससियेल मिडिया बायदि मोनसे प्लेटफर्मखौ गावसोर काहिनी बानाय नाटक बानाय थार फैसा इनकाम खालामदों भिउवार्सनि जुनैहाय साननै सानथामनि पर बिसोरो साला आरो रिलेशनशिपआव फैफिनगोन बेनि थाखाय जों रायजानांगौ नामा बेंगलनि हिनजावफोरा बेंगलनि सिख्लाफोरा हा खयजन मानसिखौ नुदों जोंनि बेंगलनिफ्राय आसामाव थांनानै हाबा जाहैनानै न'खर सिफायनानै बेबायदि फैनाय लाजिनो रोङिफोर कमेन्ट्स खालामनायनि सिगां खर'आव सानग्रो मिथिबाय बे सासेनि जुनै जों 10 जना मालाबाबो भागि आरजानो हाया कमेन्ट्स खालामनायनि सिगां नायग्रो बुजिग्रो होनग्रो जों आग्लाय खम नङामोन एनिथिं एमजिआबो नायनायावनो एसे गुन्दारा नुखायो गालाला लावदुमदुमनो ओरैबायदि लावखबखबनो ओरैबायदि थगायसुला आरोना दे प्रिति नार्जारि एनिथिं एमजिआथ' नोंखौ थगायनानै लाबाय सिगाङाव थगायग्रोबाय नों मिन्थिनाया लेट जाबाय नो प्रब्लेमसै अब्ला नों सिख्लाखौ कर्ट मेरेज खालामनो थांनायाव सिख्लाया गाबै गाबै नोंसोरजों ट्रेनाव गाखोनानै फैखाबाय होमबा एनिथिं एमजिनि सिगाङावबो गोबां खोथा बुंलांबाय साव होनायखौ नों नुनो मोनबाय अब्ला नों मानो लाखोमोन दिनै एनिथिं एमजिआ नोंखौ थगायनानै लादोंमोनब्ला होमबाथ' नोङो बै सिख्लाजों नोंजों लाइफआथ' बरबाद जाखाबाय नोंनियाबो बै सिख्लानियाबो अब्ला नोंसोर सानैजों लोगो नांनानै एनिथिं एमजिखौ दालि ओंख्रि मोनजाहोनो हायोमोन जियाल जाहोनो हायोमोन केस होनो हायोमोन नोंसोरो मूर्खफोर होमबा नोंबोथ' बै सिख्लानि लाइफखौ बरबाद खालामना होबाय गेजेराव हाबनानै दे नों मिन्थियाव नों गेजेराव हाबबाय थिगानो जाबाय अब्लाथ' नों मेगनजों नुबाय होमबाथ' नोंसोरो मेगनजोंनो नुबाय अब्ला नोङो मेगनजों नुखानानै मानो नोङो बिदि खालामखो होमबा नोंसोर सानैजों लोगो नांनानैनो बेखौ केस होनो हायोमोन एनिथिं एमजिखौ सानदोंमोन नामा नोङो मोजां संसार मोनजादों सिख्लानि बिफाखौ बुंहरलायनांगौनि मा गोनांथि दंमोन सिख्लानि न'खरनि गासैखौबो नोंसोर लेंहरनानै नोंबो नोंनि न'खरखौ लानानै नों एनिथिं एमजिखौ नों केस होनो हायोमोन मिथिबायना जाय मानसिया सेंग्रायाव सानै साथामजों लाइन मारिनानै लिभिंआव थायो सोरनिबा सिख्लाजों थायो बे मानसिया मालाबाबो हाबा जाखांनायनि उनाव सुद्रायगोन न' मालाबाबो दासा मिथिबायना बे बिदिनो थाखागोन बिदिनो जाखागोन बियो साखि नायग्राखासो बियो मिथिबायना दिनै सेंग्रा सासेनि थाखाय सिख्लाजों सिख्ला मानो बुलायनो गोनांथि बुलायनांगौनि गोनांथियानो गैया जेबो मिथिबायना दिनै सेंग्राया खोथा होआमोनबा सेंग्राया थगायनानै लायामोनबा बै सिख्लायाबो गोसो थोनाय नङामोन मिथिबायना बेनिखायनो बै सिख्लाजों लोगो नांनानै हौवाखौ होनांगौ फोजोबनांगौ आंथ' जोलै थोलै फोजोबनो गोसो जाखायो बांद्रायखोबाथाय आं मोजां मोना बिदिखौ आरो सेंग्राया सानै सिख्लाया सासे बुलायनानै मानो थैयो दिनै सिख्लाया बैखौबो गोसो थोआ बैखौबो गोसो थोआमोनब्ला बे बोरै गोसो थोगौमोन बिसोर सानै सेंग्राया बोरै गोसो थोगौमोन सासे सिख्लाखौ सेंग्राजों सेंग्रा लोगो नांनानै सिख्लाखौबो होख्लायखानांगौ दम होना दोननांगौ लानाङा सानै मा नोंसोरनियालाय सासे लाबाय आंथ' आंनि लाइफआव सोरबा फैयोब्ला आंनि हासबेन्ड एबा बयफ्रेन्ड